24 बड'लेण्डआ बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सैबारि गामिनि बे माइ गायग्रा फोथाराव आरो बे माइ गायग्रा फोथाराव स्क्रिनाव होदों नोंथांमोना जेरैबायदि माइ गायदों बोराय बुरै बिथांमोना माने गनदो थुयै बिथांमोना माइ गायनो गोनां जादों जाहोना नवा दैमा एबा बोरला दैमाया बे फोथारखौ फबनानै गालांजोब्बाय थांनाय बानायाव आरो बिथांमोना बुंदों खौरांगिरिनि सिगाङाव बिथांमोना बुंदों दे बिथांमोननि जिथु गायनाय हा बे गायनाय हाखौ दिनै नवा दैमाया एबा बोरला दैमाया खुरनानै लांजोब्बाय गरा गिसिखारा होजोब्बाय जायनि जाहोनाव बिथांमोना आबाद मावना जानायाव गोबां दुखु खस्थ' खालामनो गोनां जादों आरो आबाद मावना जानो थाखाय बेबायदि आबाद मावग्रा थिलि एबा हा बेबायदिया खमायलांदों नि माबा दुब्लिखौ नाखौ गथाय खुखा खुसिखौ लांबाय फबनाबो गालांबाय खेथिखौ गायनो हालिया माबा गायनो हालिया मा खालामगोन दा जोङो बहुत उपाय गैला उपाय बुद्धि गैला उमबो गैला जों मा खालामबा मा जागोन दा जोंनो माबा मोनसे रेहाय मुल्य होनायबा जों मोजां मोनगौमोन आरो खै बिगा लांखो नोंनिया जोंनिया माबा 11 बिगा दा आरो हाखर दङमोन हाखरखौबो लांबाय बेबायदि आरो दा नै जों थुयैसो गायदो खस्थ' खालामनानै बालि गोरानाव थुयैसो जों गायनो लगा जादों मा खालामनो गायाबाबो जाया आरो बेखौबो आरो लांबो हानाय दैबाना होबा मा खालामनो दा गायदोसो हय आरो फायबाला दैबाना बुंबानो थानाय नङा दा खस्थ' खालामनाबो थांगोन ओरैबो थांगोन माबाबो थांगोन ओरैनो नोंसिनिल' लांदोंना सोरनिबाबो लांबाय बहुत लांदो बहुत जायगा थांदो ओइ बे नांगौ थांदो नोलोबारालाय थांदो सोरबा एमएलए एमपिफोर नायफैदोंमोन फायदोंमोनलै खालि माबा माबा बर' फायदोंमोनलै प्रमद बर' फायनायमोन दा बे देखो माबा मोनसे होगोन होनना बुंनायमोन दाखौ गैयानो देखो दासिमहालागै मा खालामो बे आलिखौबो जागोन होनना बुंदो इसिमोनबो जागोन होनना बुंनाय मा नाममोनलै शिब जेनेबा जा गायनाय फुनायानोथ' दा नै मा जालांखो दा हाफोर दा जोंखिना हा एगारना दै बायना लागाबा जाखौ दा माइ जागौमोन दा दै बायनानै मान नस्थ' निस्सास खालामना गालांबाय दा गायनोबो माने खुन्थि दुइदि गायदो खस्थ' खालामै ओमफ्राय आखाइ सायैसै दा खस्थ' खालामना गायबाय हादो दा जों मा उपाय खालामगोन दा आरो हथात बानसो दै बाना फैबा लांबाला जों दा खामानो गैला आरोसै सेस जालांगोन ना दा जों मा उपाय खालामना जागोन दा आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो नागिरदों बेथिंहाय नुदों लांदां जिथु जायगा बे लांदां जायगाथिंहाय मोनसे लामा दङमोन मेकेन्जि रुटनिफ्राय देवर लामासिम मोनसे पिडब्लिउडि रुट दङमोन नाथाय बे रुटआ बा लामाया दा सिन साब गैयि जाना दङ बेयाव लामा गोदान होनायनि मोनसे सेंसन जादोंमोन नाथायबा बै लामाखौ दिनै खुरै लामानि एसेबो नेरसोनखौनो जों नुनो मोनला दुब्लि बारिजोंथ' बायजोब्बाय आरो दुब्लि बारिजों फैनानै दुब्लिनि हाफोरखौ बेयावहाय खुरखा खुरसि खालामनानै लाना थांनायखौ जों नुनो मोनदों दा बेबायदिनो सरकारा खालामनो हायै जेबो गैया सरकारा जुदि खालामोबा हायो नैबे जिथुनिखि गामि गंब्रै गंबानि मानसिफोरा दिनै दैबानानि जिथु थासारि जों खुरखालांनाय हा बे खुरखालांनाय हाफोरखौ प्रटेक्सन होनो थाखाय होबथानो थाखाय सरकारा खालामनो हायै खोथायानो गैया बेनिखायनो निउस 24 बड'लेण्डआ खावलायदों सरकारा जाहाथे बेफोरबायदि गोरिब बा दुखिया जाय माने आबादारि बिथांमोननि हाखौ रैखाथि होनायाव एसे नोजोर होयो बेखौ खावलायदों आरो बेबायदि नोजोर होनानै दुखिया जि माने गोरिब आबादारि बै आबादारिफोरनि जिथुनिखि जिथु जेंना दैबानानि जेंना हाजो खुरखालांनायनि जेंना बेखिनिखौ होबथानो जाहाथे सरकारा राहा होयो बेखौ निउस 24 बड'लेण्डआ खावलायदों जों स्क्रिनाव दिन्थिदों नोंथांमोननो नैबे समावहाय माबायदि पिडब्लिउडि रुट्सआ गोमालांनानै दुब्लिनि महर लाखो आरो बे दुब्लिफोरखौ खुरखावनानै आबाद मावनायनि जेबो राहा गैयै खालामना होदों दिनै नुनो मोनदों बिथांमोना माइ गायगासिनो माइ गायनायनि दृश्यखौ आरोबाव आं दिन्थिनो थाखाय खावलायदों गन थुयै बिथांमोना माइ गायगासिनो दङ नैबे रानसासाव हायावनो नुनो मोनदों बिथांमोना दिनैनि नैबे दिनावहाय माइआ जागोन जाया बेनिबो खुनु थिरांथा गैया थेवबो बिथांमोना गन थुयै बे बाला गोरानावनो दैया फबना गालांनाय जिथु बाला गोरान बे बाला गोरानावनो बिथांमोना दिनै माइ गायनानै गनदो थुयै माइ गायनायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो बेबायदि जुदि आसामानो मोनसे आबादनि मोनसे रायजो
आबादजों थांना थानाय मोनसे रायजो बेबायदि आबादजों थांना थानाय रायजो हिसाबै जिहेतु रायजोनि बेबायदि दुखुखौ आबादारिनि दुखुखौ जुदि नायाब्ला बे सरकारा परिबर्तन होननाय मोनसे जिथु बिथांमोना मोन्थोर गायदोंमोन बै मोन्थोर गायनाया ओरैनोसो होननानै बुंनांगोन बेनिखायनो जा मोन्थोर बिथांमोना परिबर्तन जुदि लाबोनो नागिरदोंबा गासैयावबो परिबर्तन लाबोनांगोन आरो थिग बेबायदिनो आबादारिनि जिथु जेंना आबादारिनि जिथु दुखु बे दुखुखौ सुस्रांनो थाखाय निउस 24 बड'लेण्डआबो रायजोनि जानानै दिनै फोसावदों आरो रायजोनि जानानै अरायबो फोसावबाय थागोन बेबायदिनो रायजोनि दुखुथियाखौ नोजोर होनानै दा बेनिखायनो खावलायदों निउस 24 बड'लेण्डआ सानफ्रोमबो रायजोनि जानानै फोसावनायाव निउस 24 बड'लेण्डआ एसेबो फावसायनो थानाय नङा आरो सरकारनो जों बेबायदि जिथुनिखि जेंना बे जेंनाखौ जों दिन्थिगोन आरो सुफुंनांगौआ सरकारनि बिबान बेनिखायनो नैबे समावहाय जिथु आबादारिनि दुखु जाल्ला बे दुखु जाल्लाखौ नायफिननो थाखाय निउस 24